1950 BCनि गोजाम कक लामा 29 कृष्णपुर विधानसभानि मंगिया गामि आरदि ब्लक बाय खबजाक कारे पारानि सिमित महेन्द्रपारा लाहार अ लाहारनि मांप्लि नुखाय हास्टिनि लुकुरकबो मावानानाय तामनि हिनके आसक गोजाम कक लामा रखसे ताबकबो स्नाम जागिया लामा कुवार कदर स्नामनानिके हाकसालनि ककसे इट सलिं फानोसे ओंयाखो हारपेक उतला जाजाक सालब्रमनो थांलाय सुख्लायनाय रक बोसोक जोंजाल ओंखना आबो अ ताखुकनि खुक्तै नखनावै नायदि हापांगो तंनाय रकसे थाङै नुगुया फानो आ आमजायनि एमएलए एमडीसी नेता मन्त्री हिंजाकनाय रक आलाहारनो स्नामना रक वानसुगै नायादा ओंखना याखिबा स्नामना हिनिदा रांनाहारै सलाव दालायै तंलायखा तामो वानसुकनाय तंकसं लुकुरक बरकनि जोंजालकनो तयै वानसुकनाय गरै हिनिदा वानसुकलायसिनाय नों बर थाना बगै फायमाने आंखायथ' तामनाने फुंनिसिम नंखर गाय सारिक जरा नंखना थाङो आं कायसा टिउसन खालायनो थाङो आंगा म लामा रनो नुगै आबो जत लुकुरकबो थायमानो आंगा एसिनि आमसानि बर रबो थाना फायनानै जेरै रक स्कुल थानाय रक बाजार थानाय रक जेसानि जागा थाना फानोसि सिनो म बेलेके असुबिदा ngै दंखा आबो नबाङै जारा म जे खालायनानै तंनाय रक खालायनाय हिनाय रक जे दादि दादिनि सिम लामानो खालायबो बेलेके हामनाय उसक लामा हामियाव ngै तङै नों बो बाहायके निनियाव बाइक र मोटर साइकेल बो बाहायके तुखना नों अमा साना मत गरै आबो सानासि माने मति हिनि साना गरै हायसि आबो नंखरि रग हाय रके नंखरै गोबां माखाय आं मुटिके फन्द स्टाडि वइ रग फन्द मालाय रिव आसो अबस्था आइ के बटे कैसे लामा तंगो आइ पिछलिनते आबो ग्रुपै थाना नंगाय 1.5 किलोमीटर नि लामा रक आबो आबो नबाङै जेता शर्टकाट आबो नमा नायथुगो समय बाहायके हायके दागरै थांगो वाटेनि सिजनको त थैला परिचि नबो त आइनि हाफुं हाटाय केपेक फायो अब हायरक ताइको सेरे रगले निनि मखल बाचों सेरे रग स्कुल रग थांमोन बो बाहायके रग थांना सो खारपेक तिरपेक नगमारक अखाय सानास गरै एमन दिन सालसाव आं नुखा जेरे रग बाहायके थां हनै नाय माने गा आं निजि सबंखौ जाक गा आनि बायसा आं पाइलाया बरनो माफोर कलाय किटिक रखै थांमरो नुगो आंगा लेटे पेटा रखायो गानाव तै रक सुइ थांमरक खै नुगलाङो बरबो बेलेक थाना असुबिदा सेरे खने रक अबहाय हिचुं साइकेल बाय थाना कय ताबो साना मट गरै जे हिमबै थानाय रक जेरे रक फानंथुन अखर रक फानथुन अबसो बेलेके असुबिदा एंगा म हाफुं चुक्ति क्वाकफुर रग हंखायथ गोबां म जिसिबि रक फायै क सुबिदा आंगो हिना तो गरै म बाइक एम वाटी फेकेनो हाय इनखाम पिरो हारपेक रंनि बाङै इको आबदि रकटा आंगा म दादि दातेनो सुनो किचा पिछलिं रंनि बाङै फानो व्यवस्था खालाय रिखो तो बेलेके हामनाय फुजानि सेकां टंनानि मटल गलाखा फुजानि सेकां रं माखाय बेलेके काहाम गा फुजानि पर रक नंनानि बागै कबग माने हाइन ताइको ताखुंनि बुमुखे जामखा आनि बुमखाय तो अमित बरमा आंगो आमसाइनि न बेलायनो हामबाय आं ताबो इको टिउसन मा खालायजो तांखायनोबा आहायनो दङ आसुगै दंनिया गा बाजार सदाय थाना फंथुन जेसल थाना फंथुन जुमो लामा तंकसि पुरवापुरि म लामा 150 बছरनि सिगां जे आमा दादु पर दादु नि आमालनि म लामा गाय ताबो से अमतिखौ गाय आबो तो ताइ सानास मत गरे कि आबो गोबां माने क काहिनी साना गाय साबाया एमने आंबो समय कम न आबो बंगै टेब साना मुसुं दङ ठीक गाय बाहायके आंगरन थि फाइमाने हाय याखें सुखें साइकेल दागरे आं फाइमाय आबो साना म एबो लेंमानि साइमि आं दङ दाबो पुरोसि किजा बाथागै याखं याक सकलाय थांना हिनि वानसुक दङ ताइसा आइ पुखरि बसङै गम हायखि मा दागरो आबो जारा नंनाय रखै बो साइमानाय थाइदेबा ओंखाय लुगरगबो एमनि सानका मरनो सानै दङ हिनि खनो बिको ताबसु जरा बिको सुलायो थांलायो फाइलायो बसर फायो बसर थाङो इको बाहायरक मंता गम हारपेक रगम गय ओ मा सानास मत गरै चिनो जागा अटो जे कनि कथां चालक टंनाय रक तो बेलायसि असुबिदा बर अटो कटक रकसे बुनि रक रकसे अटो रक दावै कलाङै ना आहायके बर जीवन जापन मा खालि जौ बो ब्लक बाय खबजागा बो रोड सिनेमा हंके मया कामी आरदि ब्लक बाय खबजाक हंके बुमुंसे आरदि ब्लक आबो रुरल डेभलपमेंट बुमुंसि बु बिको सिनि ताक 1.5 किलोमीटर 1 किलोमीटर लामानि परेसे म ब्लक नि अंडर तंमासि को ताबो पिछलिनिया ब्लक बाय एकदम गाना द नंग मलामा इको आधा किलोमीटर होति 1 किलोमीटर हंके तो जों तो साइमान फुन बा बुइरक बो सालायो जरा ब्लक बाय 1.5 किलोमीटर दे हिन 5 किलोमीटर जरति पिछलिंगनानि नियम दंफोन हंके बिको 5 किलोमीटर न कर आधा किलोमीटर 1.5 किलोमीटर न र हाय अवस्था हो मालेंजा कक साइनिया सादि मालिया तनता स्लिप दाखायना तामों हा स्लिप दाखायना बोले केसन खायमानि खायाबो सानास गिरिक्या जागा गुरि वइसि स्लिप इको बाहेर मखाय बेलाके हामो थानाय अगो अंगा टेपसि आबजुर दाइको अमदे दागारे रग मा थाङो थांते कि जों जीवन जापन खालि मा दङ लामा बाय
दाखौ बेलायनो हामबाय हामबाय थाङा